चिरां काजलगाव गामियारि गाव थिसन फोरोंथाय फसंथाननि 3 दानारि खामानि मावनाय फोरमायथिनाय हाबाफारि दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव RSETI मावखुलियाव मोनफ्रोम आयदानि फोरोंथाय आरो खामानिफोरखौ 3 दानारि फोरमायथिनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव फिसारि, एग्रिकालचार, DRDA, पल्ट्री बायदि मोनफ्रोम आयदानि गाहाय मावख'गिरि बिथांमोनहा बाहागो लायो। दिनै चिरां जिल्लानि RSETI नि बिथोनगिरि नकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होनाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां गुबुन गुबुन ओनसोलफोराव बायदि बायदि आयदानि सायाव RSETI नि गेजेरजों फोरोंथाय होबोबाय थानाय जादों आरो फोरोंथाय मोननाय बिथांमोननो SBI निफ्राय लन होनानै गाव सुंथानाय हाबाफारिखौ होबोबाय थानाय जादों होनना फोरमायो। आच्छा दिनैहाय बेवहाय जथुमनायनि थांखिया जोंनिया जोंनि RCTया माने SOP मथे बा जोंनि नारनि माबा मथे जोङो क्वार्टारलि जोंनि RCTयाव मा मावदों मावाखै मास मोनथाम मोनथामजों बा क्वार्टारलि जोङो मिटिं लिंनांगौ जायो ओमफ्राय फोरमायनांगौ जाय जोंनि मेम्बार चेयारमेना बेखौ लिड खालामगोन ओमफ्राय मेम्बारफोरनो जोङो फोरमायनांगौ जाहैयो आरोखि जोङो बेसेबां मा मावनो हाखो मा मावनो हायाखै आरो नेक्स्टआव जों मा मावगोन मावाखै मा मावगोन मावा बिनि सोमोन्दै आरो दा दिनैहाय जोङो मिटिं लिंनायनि आसल खारना माने जोङो थांनाय बोसोरनि जा जों एनुवेल इलेक्सन प्लेन लादों बे एनुवेल इलेक्सन प्लेनाव जोङो बबे जोङो एक्टिभिटिखौ जों प्रग्रामखौ जों मावनो हाखो बा हायाखै जों बेखौ फोरमायनाय आरो दिनैहाय दा बेनि गेजेराव माखासे प्रग्रामखौ जोङो खननै गाहाम लानांगौ बायद' जादों ओमफ्राय नेक्स्ट टेस्ट आरो 24नि थाखाय जोङो दिनैहाय जोङो कमिटियाव मिटिङाव हाउसआव जोङो जोंनि ड्राफ्ट बाजेट माबाखौ एनुवेल इलेक्सनफोरखौ जोङो प्लेस खालामदों आरोखि प्लेस खालामनायाव बाहाय बयबो मेम्बारा जुदि एग्रिबा जों बेखौनो माबानोसै बेखौनो जोङो RBOनि जोंनि स्पन्सर बेंक RBOनिफ्राय जों एप्रुभ खालामनानै जोंनि सेन्ट्रेल माबायाव अफिसाव नाराव जोङो हरनांगौ जायो आरोखि बेवहाय आं फारि बुंलांनोसै KBK दं चिरां DRDA दं एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दं सेरिकालचार दं हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल फिसारि SRLM अफिस ओमफ्राय DDM नाबार्डनि ओमफ्राय LDM चिरां डिस्ट्रिक्टनि जायनाखि लिड बेंक अफिसार बियो ओमफ्राय ओमफ्राय ITI फ्राबो जोंनि माबा जायो आरोखि एक्सुवेलि बे ITI खौ नागिरो माने दासिमबो अफिसा माबायाव दङ नामानो ओरै काजलगावनि खोलायाव थेवबो जोङो बिसोरखौ लेंबोनो हायाखै दासिमबो अफिसखौ नागिरहैबो मोना खननैसो जाबाय जोङो एक्चुअली नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय मा हाबाफारिखौ मावनाय जायो? जोङो हाबाफारि मावनाया माने रुरेल ओनसोलाव गामि ओनसोलाव डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो आरोखि जायफोरनाखि एफा एनै फरायनो रोंनाय बा 6, 7, 8निफ्राय हरै गोजौ जेसेबांखि जाया मानो फरायनानै साख्रिथ' मोनखाला साख्रि मोना बिदिनो बेकार थानांगौ जायो बे बेकार मानसिफोरखौ जोङो माबा मोनसे एक्टिभिटि ट्रेनिं होनानै माबा मोनसे खामानियाव एबजर्ब जानो जाहाथे हायो गभर्नमेन्टनि गभ अफ इन्डिया MORDनि मथे जोङो ट्रेनिं होयो बबावबा ट्रेनिंआ 10 दिनिया दं 13 दिनिया दं 1 मास दं बेफोरबायदि आरोखि जोंनाव माखासे नारनिफ्राय दिरुनखानाय माखासे प्रग्रामफोर दङ बे प्रग्राम अनुजायै जोङो प्रग्रामखौ लायो ओमफ्राय बिसोरखौ फोरोङो आरोखि आसलथे मा फोरोंनाय जायो बेवहाय मा सोलोंनाय फोरोंनाया जोङो थियरि फोरोंगोन ओमफ्राय प्रेक्टिकेल बिदि फोरोङो मा आयदानि सायाव सार आयदाया माने डिपार्टमेन्ट बहुद माबा दङ जोंनाव गासै 64टा एक्टिभिटि प्रग्रामफोर दङ बिनि गेजेरावनो जोङो प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनांगौ आरोखि केन्डिडेट
ट्रेनिं लाखांनाय बै ट्रेनिं लाग्राफोरखौ जेब्ला ट्रेनिं जोबो अब्ला बिथांमोनखौ खामानियाव थिसननायनि माबाफोर राहा लानाय जायो नामा? बेखौ जोङो लायो जायफोरनाखि मावखाबाय बा ट्रेनिं लाखांनायनि उनावहाय बिसोरखौ सोरबा जुदि फाइनान्सियेल जुदि हेल्प नांबावगौ जायोबा सोरबाथ' गावबा गावनो मावनानै थाङो मावो खामानिखौ साफिसियेन्ट जायहा दंखायो जायहानाखि नांगौ जायो बिसोरखौ जोङो फाइनान्सियेल हेल्पनि थाखाय जोंनिसिम बिसोरो प्रप'जाल होफैनांगोन रिकुवारमेन्ट जा बेंकआ बियो बेखौ जोंनिसिम होफैबा जोङो बेंकसिम बिसोरखौ फाइनान्सियेल हेल्पनि थाखाय जोङो बेखिनिखौ मावनानै होयो आरो दा